दिनैनि बिसायख'थिनि समावबो बे एखे बाथ्राखौनो जों बुङो बिसायख'थि जोबखांनायनि उनावबो जोङो देनां बिटिसि सरकार सालायनाय समाव बे एखे खोथाखौनो जों बुंगोन मानो होनोब्ला बिपिएफ राजखान्थि हान्जाया सेन्ट्रेल इलेक्शन कमिशन केन्द्रीय निर्वाचनी आयोगनि रेजिस्टार्ड आरो रिकगनाइज बिटिसि ओनसोलाव जोनोम मोननाय आसामनि आन्चलिक राजनैतिक दल मोनसेल' राजनैतिक दल दिनै बे बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिटिसि ओनसोलावल' सरकार दानानै बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि थाखायल' जोङो खामानि मावाखै बिटिसि ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे समग्र आसामनि दिनैनि जौगाखांनायनि हाबाफारियाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया सिगांनि आगुनि सरकारजोंबो लोगो जानानै जोङो सरकार सालायदोंमोन दिनैनि दानि सरकारजोंबो जों बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय 12 जन जोङो एमएलए देरहालांनानै आरोबाव थामथि खेबनि थाखाय आसामाव बिटिसि ओनसोलनि आइ आफा गासिबो रायजो राजानि आशीर्बाद अननायजों मोजां मोननायजों समर्थनजों जों दिनै आसामावबो सरकार सालायगासिनो दङ बिपिएफ राजखान्थि हान्जाया गोख्रों राजखान्थि हान्जा मालाबाबो बिपिएफ राजखान्थि हान्जाया रायजो राजानि अन्याय जों मालाबाबो सिन्ता खालामबोआखै बिपिएफ राजखान्थि हान्जाया जोनोम जादों गिलु बालु सोमावसारनायनि जारिमिननि गेजेरजों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय मानाव गेदेर खाम्फा बरगयारि बिथांनि दैदेननाय बिटिसिनि सुक्ति 2003 सननि 10 फेब्रुवारियाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जोनोम होखांनायनि उनाव बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्ट बिपिएफ राजखान्थि खालामनानै बिटिसि অঞ্চলৰ সকলো জাতি জনগোষ্ঠী ধৰ্মাৱলম্বী ৰাইজ একত্ৰিত কৰি পেলাই মাননীয় হাগ্ৰামা মহিলাই ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত বিপিএফ ৰাজনৈতিক দল সমগ্ৰ বিটিসি অঞ্চলত সুশাসন ব্যৱস্থা প্ৰদান কৰিবৰ কাৰণে পিছপৰা বিটিসি অঞ্চলত তবে তবে উন্নতি কৰিবৰ কাৰণে বিটিসি অঞ্চলত উন্নয়ন কৰিবলৈ হলে যেবোৰ নিয়ম নীতি আইন কানুনৰ দ্বাৰা আমাৰ বিটিসি অঞ্চলত কেতিয়াও উন্নতি হোৱা নাছিল বিটিসি শক্তি সৃষ্টি কৰাৰ পিছত বহুতো নতুন ব্যৱস্থা বহুতো নতুন আইন প্ৰণয়ন কৰি পেলাই বিটিসি অঞ্চলৰ উন্নয়ন সাধন বিপিএফ ৰাজনৈতিক দলে কৰিবলৈ বাধ্য হৈছে मा गोदान आइन बानाया रायजोफोर बेफोर खोथाखौ आङो फंनैसो खोन्थानि बिसायख'थिनि मेलनि गेजेरजोंब्लाबो जोंहा माखासे मिथिनांगौ फैगौ बोथोराव बिटिसि ओनसोलनि रायजो राजा जानानै जोङो नागरिक जानानै जोंहा गोबां बिटिसिनि माखासे नियम खान्थि फैगौ समाव जोंनि ओनसोलनि रांखान्थि जौगानाय लामा बान्दो दंगनिफ्राय आरम्भ खालामनानै सोलोंथाइनि जौगानाय शिक्षा दीक्षानि उन्नतिनिफ्राय आरम्भ खालामनानै जोंनि गोबां बेकार फंबाय बिनानावफोरखौ स्वनियोजन एबा साखरि बाखरि एबा गावनो थांनानै थानो हानाय बेबस्था खालामनानै होनांगौनि गोबां जोंहा मावनांगौ दङ आङो गुसुं बयबो रायजो राजाया সকলো रायजोए बुजिब पारा এটা সৰু কথা মই ক'ব বিচাৰিছো বিটিসি সৃষ্টিৰ পূৰ্বে এই সমগ্ৰ অঞ্চলত পঞ্চায়তী ৰাজ ব্যৱস্থা আছিল এই পঞ্চায়তী ৰাজ ব্যৱস্থা থকা সময়ত এই ঠাইকাজৰা ভোৰ তিনিআলিৰ পৰা ভূটান পাহাৰলৈকে 26 কিলোমিটাৰ এই উত্তৰ অঞ্চলত পঞ্চায়তী ৰাজ ব্যৱস্থা নাছিল बेफोर खोथाखौ आइ आफा रायजो राजा नोंथांमोनहा गोसोआव दंना गैला आं बेखौ मिथिया पन्चायती राज व्यवस्थाया फरेस्ट एरियायाव जाया फरेस्ट অঞ্চলত বনা অঞ্চলত পঞ্চায়তী রাজ ব্যবস্থা না থাকে এইটো হল আমার দেশৰ আইন যার কারণে এই ঠাইকাজোৰা তথা ভোৰ তিনিআলিৰ উত্তৰে সমগ্ৰ অঞ্চলত আমাৰ পঞ্চায়তী ৰাজ ব্যৱস্থা নাছিল আৰু আমাৰ বেছিভাগ অঞ্চল বনা অঞ্চল হওয়ার কারণে जोंनि ओनसोलाव बांसिन हाग्रा ओनसोल जानायनि थाखाय
सरकारनि आसनि बै ओनसोलफोराव दैथायहरनो थाखाय भारत सरकार आसाम सरकारनि आसनिनि गेजेरजों जोंनि ओनसोलखौ जौगाखांहोनो थाखाय कुनु बेबस्था गैयामोन। मानो होनोब्ला फरेस्ट ओनसोलाव जि आयेन दंमोन बे आयेना ओरैबायदि फरेस्ट ओनसोलाव इलेक्ट्रिक कारेन्ट जानो मोना, फरेस्ट ओनसोलाव पाका लामा जानो मोना, फरेस्ट ओनसोलाव स्कुल जानो मोना, फरेस्ट ओनसोलाव IOI न' जानो मोना, फरेस्ट ओनसोलाव इरिगेशन स्लुइस गेट जानो मोना, फरेस्ट ओनसोलाव दालां लुनो मोना। मोनायासो आयेनमोन आइफोर आफा रायजो राजा मानगोनां बै आयेनखौ जोङो सोलायनानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल सुक्ति खालामखांनायनि उनाव BPF राजखान्थि हान्जा दाखांनायनि उनाव गासै जोंनि BTC ओनसोलाव 40% फरेस्ट ओनसोल हाग्रा ओनसोल नामाव हाग्रा बांसिन ओनसोलाव नाथाय जोंनि सुबुं सानखोआ बांसिन बे हाग्रा ओनसोलावनो दं। दा होमब्लाबो जोंनि फरेस्ट ओनसोलनि हाग्रा ओनसोलनि रायजो राजा आइआफानो बोरै जोङो इलेक्ट्रिक कारेन्ट होनो, बोरै पाका लामा होनो, बोरै स्लुइस गेट होनो, बोरै मोजां स्कुल लुनो, बोरै मोजां दालां खालामनो, बोरै साब सेन्टार हस्पिटाल खालामनो, बेफोर खोथाया जोंनि थाखाय प्रथम अबस्थायाव गोबां जटिल बाथ्रामोन, गोबां बेयो खस्थ'कर बाथ्रामोन, बियो जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रामोन आरो बियो जोंनि BTC प्रशासननि प्रथम बिराद गिदिर मोनसे बियो चेलेन्जमोन। नाथाय बे चेलेन्जखौ जों नेवसिनानै VCDC Village Council Development Committee BTC सुक्तित नासिल BTC অঞ্চলত Village Council Development Committee VCDC বনাব লাগে বুলি BTC সুক্তিত নাছিল। শিক্ষিত অঞ্চলত পঞ্চায়েতী রাজ ব্যবস্থা না থাকে এতিয়া হলে আমি কি ব্যবস্থার দ্বারা বন অঞ্চলের রাস্তা পদূলি শিক্ষা দীক্ষা উন্নয়ন আমি কেনেকে করিম ইয়ার কারণে VCDC গঠন কৰি পেলাই সেই অঞ্চলবিলাকত আমি ইলেক্ট্রিক কারেন্টৰ পৰা আৰম্ভ কৰি IOI ঘৰৰ পৰা আৰম্ভ কৰি ভুৰ নদীৰ ওপৰৰ ইৰিগেশ্যন স্লুইচ গেট বনোৱাৰ পৰা আৰম্ভ কৰি ভুৰ নদীৰ ওপৰত RCC দলং বনোৱাৰ পৰা আৰম্ভ কৰি পেলাই বিভিন্ন অঞ্চলত স্কুল বিল্ডিং বনোৱাৰ আঁচনিখন আমি আৰম্ভ কৰিছিলো। এই কথাবিলাক বেফोर खोथाखौ जोङो गोसोखांनांगोन। जोङो परिबर्तनखौ माबे समनिफ्राय आरम्भ खालामबोआ रायजोफोर आयेननि परिबर्तन जों खालामग्रोदों प्रथम। मानो होनोब्ला जोंनि भारतबर्षआ संविधान एबा आयेनजों सोलिजानाय मोनसे गणतन्त्र देश। बे गणतन्त्र देशआव सुबुं सान्थिनि बे देशआव जोङो आयेननि गेजेरजोंसो जोंनि ओनसोलखौ जोंनि रायजो राजाखौ जोङो जौगाखांहोनो हागोन। जायनि थाखाय दिनै बे भुट तिनिआलि थाइखा जरानिफ्राय आरम्भ खालामनानै सारिआलि ओरैहाय नोंनि आसाबारिनिफ्राय आरम्भ खालामनानै खुंग्रिं दाखिनगाव दादगारि हाथिसार मैनागुरि सनापुर नोंनि एकदम ओरैहाय साहा ओनसोल सत्यपुर धोरोमपुरनिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां गोदान गोदान गामि लुनाय जायगायाव दिनै मानाव गेदेर खाम्फा बरगयारि बिथांनि गोख्रों नेतृत्वआव गासैबो गामियाव दिनै इलेक्ट्रिक कारेन्ट आइआफा रायजो राजा नोंथांमोना दिनै मोननो हाबाय। बै समाव मा बुंदोंमोन एबसुआ UPPLआ सोरबा UPPLनि एबसुनि जानानै केमेरा मारिनानै रेकर्डिं खालामनानै लांनो फैदोंब्ला अननानै दानस'नो नाङा, बेखौ कमप्लिट मोजाङै रेकर्डिं खालाम। जायफोर UPPLनिफ्राय जोंनि भाषणखौ खोनासंनो फैदों, जोंनि मिटिंआव दिनै फैदों, रेकर्डिं खालामनो फैदोंब्ला रेकर्डिंखौ गेजेर गेजेर बन्द दाखालाम, पुरा रेकर्डिं खालामनानै ला। बै समाव एबसुआ बुंदोंमोन BPFनि इलेक्ट्रिक कारेन्टखौ नाङा, जोंसो होगोन, PCDRआसो होगोन, UPPआसो होगोन। UPPLआ मैया दाख्लैनि जोनोम। बै समाव PCDR एखेथाय
আগত আছিল PCDR, ইয়াৰ পিছত আহিল UPP, এতিয়া আহিল UPPL। এইবোৰ কিয় নামবিলাক হাল সলনি কৰি থাকে, ইয়াৰ কাহিনীটো মই অলপ পিছত গাই আছো। बेखौ एसे उनाव बुंनि आं बेखौ दोनथ'नि। दानिया फैदो हा हुनि बाथ्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोन। समस्त BTC ओनसोलाव 40% ओनसोला फरेस्ट 40%। बिनि गेजेराव जोंनि चिरां दुवार समष्टियाव 60% ओनसोला फरेस्ट। बे फरेस्ट ओनसोलाव कुनु जोंहा रेभिनिउ भिलेज गैयामोन, कुनु जोंहा फरेस्टनि हानि पाट्टा गैयामोन। प्रथम अल आसाम BTCल' नङा, अल आसाम प्रथम 2014 सननि सेप्तेम्बर दानाव बेंटल रिजार्भ जनाबारियाव 206 नखरनो प्रथम खाम्फा बरगयारि मानगोनां बिथांनि दैदेननायाव, हाग्रामा महिलारि मानगोनां बिथांनि दैदेननायाव बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजा नोंथांमोनहा फरेस्टनि पाट्टा प्रथम मोननो हादों। बेनिफ्राय आरम्भ जानानै फारि फारि दिनै दागगारि हाथिसारनिफ्राय आरम्भ खालामनानै नाकेरदारा, कुसुम दैसा, साम' दैसा, थाइखाजरा, सारियालि